खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आं मुंस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदो पिएम सोदाब चेनेल आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनि गासैबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन जातिफोरनि रायजो राजाफोरखौ आं खुलुमनाय जासिहरबाय दिनै आं 24 नं कन्स्टिट्युएन्सिनि मीन्स मुसलपुर कन्स्टिट्युएन्सिनि इउपिपिएल हान्जानिफ्राय जानानै केन्डिडेट महरै गसंना दङ मिस्टार राकेश ब्रह्म आरो बेजों कन्टेस्ट हिसाबै नांदों जोंहा उनसुमि खुंगुर बर' सिगांनिनो इएमखा बिथाङा स' दायो बेवहाय हालोदा माबायदि सोलिगासिनो दङ बिथाङा माने इउपिपिएल हान्जानि जानानै बा बिथाङा पलिटिकल हाबनायनि जाहोना मा आरो बिथाङा पलिटिकल हाबनानै जुदि देरहायोब्ला बिथाङा मा खामानि मावगोन आरो बिथांनि एरियायाव डेभेलपमेन्टनि सायाव जों गोबां बाथ्रा सावरायगोन सिगांग्रो जोंनि पिएम सोदाब चेनेलाव नोंथांखौ खुलुमनाय जासिबाय आरो बरायबाय स' नोंथांनियाव माने जों सोंनायनि जाहोना जागोन माने जास्ट सिम्पल आरो हाइलाइट सिस्टेम आरो जास्ट नोंथाङा पलिटिकल हाबनायनि सोमोन्दै आरो नोंथाङा पलिटिकल हाबनायनि सिगां मा खामानि मावोमोन बेफोरखौ रायजो राजाफ्रा मोनथियोब्ला एसे बै भट दारायनायाव एसे मोजां माने मोनसे राहा जायो जे भट मोननायनि स' बिनि थाखायनो आं फार्स्टआव नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों कि नोंथाङा इलेक्सनाव हाबा पलिटिकलाव हाबनायनि सिगां नोंथाङा मा खामानि मावोमोन आच्छा आं गासिबो बिटिसि रायजोनि मोनसे आंनि बुंनाय बावबाय आरो लोगोसे आंनि जि लाइफनि जि स्टार्टिं लाइफ बेखौ एसे रायजोफोरनो एसे खिन्थानि आं राजनितिकआव फैनायनि आगोलाव सासे बिजनेसमेनबो प्लास कन्ट्रेक्टरबो आरो लोगोसे बेजों लोगोसे आं पेरेलेलि माने ससियेल सार्भिस बे खामानिया आं कन्टिनिउ खालामबोगासिनो दं ससियेल वार्क आरोखि दिनैनिफ्राय नङा बहुद आगोलनिफ्रायनो बे खामानिया आंना सोलिबोगासिनो दं दा समाव आं सासे क्लास 1 कन्ट्रेक्टर आसाम पिडब्लिउडि आन्दार अके स' नोंथाङा सिगां बिनि सिगां ससियेल वार्कारबो आरो बिनि उनावहाय नोंथाङा कन्ट्रेक्टरबो आरो सासे बिजनेसमेनबो थेंक इउ सो माच आरो बिनि गेजेराव नोंथाङा पलिटिकेल पार्टियाव बा रायजो राजाखौ मदद खालामनो थाखाय मोनसे थांखि लानानै पलिटिकेलाव फैदों स' पलिटिकेलाव माने आं बेसिकेलि नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों कि पलिटिकेलाव हाबनायनि जाहोना मा नोंथांनिफ्राय बाथ्राया बेबायदि जेब्ला आं बाक्सा डिस्ट्रिक्टआव खामानि मावदोंमोन लास्ट 7 इयार्सआव आं कन्टिनिउ बाक्सा डिस्ट्रिक्टआव खामानि मावगासिनो दंमोन जेब्ला आं खामानि मावबाय थादोंमोन अब्ला आंनि ससियेल वार्क आरोखि ससियेल वार्कनि खामानिया बायदि रोखोमनि दं आंनि मुसलपुर समष्टि आरो बेलेग समष्टियावबो आं बेबायदि खामानि कन्टिनिउ मावगासिनो दं आङो नामबो लानो हायो थेवबो मोनसे मोननैखौ लानांसिगोन आरो जेरावनाखि आंनि रायजोफ्राबो मिथिगोन आं दिरिं दारागाव होननाय मोनसे ससाइटि खोब पिकनिक स्पट आरोखि बेखौ आं मेनटेन खालामगासिनो लास्ट 3 इयार्स बिनि बादैबो आङो अबेबा नामघर बानायनाय बा मन्दिर मुसलपुरावबो आं मोनसे गिदिर मन्दिर बानायगासिनो दं ब्रह्म मन्दिर आरो गुवाहाटि हाजारा आरो रानि आरो आं जेराव स्कुलाव फरायोमोन बेफोरबायदि स्कुलाव आं गुवाहाटियाव फरायोमोन गोदो बाथौपुरि बर' मिडियाम स्कुल थ' बेयावबो आंनि अनसुंथाइ दङ दा बेबायदिनो खामानिजों लोगोसे आंनि अनसुंथाइया कन्टिनिउ दंखाबाय थायोमोन आरोखि थ' जेब्ला आं मुसलपुराव बांसिन बेस्ट जानानै खामानि मावदोंमोन बे समाव बिटिसिनि जायगायाव गोलैबाय नालाय मुसलपुराबो थ' मेक्सिमाम मानसिया आंनि न'आव फैनानै खालि मोनसेल' कमप्लेन जे बे सरकारा जोंनो जेबो होआखै बा बे सरकारा जोंनि लामा बा जोंनि जि मोननांगौ सरकारि न' बा हाथाय गला स्ट्राक्चार बेफोरबायदिखौ माने खालि जाख्ल'नाय आरो सोबख्ल'नाय बाथ्रायाल' माने नन स्टप आंजों रायज्लायबाय थानाय जायो अब्ला आं सासे माने जेब्ला आङो आंनि फैसाजोंनो रायजो राजाखौ मोनखायो नालाय आङो अनाबर साननाया बे समाव स्टार्ट जादोंमोन जे होनबालाय आङो सरकारनि फैसाखौ मोनोबा सरकारि सुबिदा जुदि आं मोनोबा बेखौ आं रायजोफोरनो सिदायैनो कनभार्ट खालामनो हागोन नामा बेबायदि सोंलुआ आंनाव स्टार्ट जादोंमोन जानायखाय आरो बेबायदि सुबिदाखौ लानो जुदि सानोब्ला अब्ला जों मिथिखागौ गणतन्त्रआव माने राजनितिकआ पावार दरकार जागोन गतिके आङो लासैनो इउपिपिएल हान्जाजों स्टार्ट खालामजेनदोंमोन आरो बे रोखोमैनो आरो गोजौनि अनसुला बिथां आफादगिरि बिथांमोना आंखौ सायख'नानै दिनै आं इउपिपिएलनि केन्डिडेट मुसलपुर 24 नं समष्टिनि बेबायदि स' दा थाखानाय इएम लोगोसे उनसुमि खुंगुर बर' टाइम जाबाय आरोखि बिथाङा 2 टाइम्स जाबाय ना 2010 निफ्रायनो जागोन बिथाङा ओरैनोथ' 2015 आवबो इलेक्सन जादों बा 2010 निफ्राय 2005 आव फार्स्ट इलेक्सन जादों नालाय बा 2010 जाहैबाय आरो 2015 नङा होमबा स' बिनि गेजेराव बिथाङा खेबनै इएम जाबाय स' बिनि गेजेरावहाय नोंथाङा बिनि डेभेलपमेन्ट आरो बिनि नाजानाय खामानि मावनाय आरो बिनि सार्भिसनि सायाव माबा मोनसे बुंनो दं नामा नोंथाङा अल ओभार बिटिएडिनि सायावबो बुंनो हागोन सासे बिथाङा इएम जाहैबाय नङा होमबा एग्रिकालचारनि सायावहाय नङा होमबा
अल ओभार बिटिसिआव दिनै 17 बोसोर धरि एकदम जेबो जायाखै होनबाथ' बे आंनाबो भुल जागोन जानाया मावनांगौ खामानिखौ मावदों खिन्थु मावनांगौ खामानिखौ मावदों होनबाबो आरो मावनो गोनां जोबोद खामानि दङ आं नुदों लास्ट 17 बोसोराव जों गोदो जेरैबायदिमोन माने जोंनि बिटिसि ओनसोलाव लामानिफ्राय आरि गरि लानानै एकदम माने जेबो गैयामोन बेथ' बयबो जों सिखार खालामना लाखायो आरो दा आंनि मथेबा लामाजोंल' लोगोसे बिथांमोना लामानिल' खामानि मावदों होननानैबो आं बुङा जायखिजाया जिखिनि हागौ बिथांमोनाबो मावदों खिन्थु बिथांमोना सोलोंथाइखौ लानानै बा एग्रिकालसारखौ लानानै बा बिजनेसखौ लानानै बेफोरबायदि जेबो खोथाखौ बिथांमोना दिनैसिमबो माने ABCD स्टार्ट खालामाखै होननानै आं बिथांमोनखौ आंनिफ्राय डाइरेक्टलि अपोज दङ आरोखि आंनि मथेबा लामा दामाखौ लानानै लोगोसे सोलोंथाइखौबो समानैनो दरखारमोन आरो सोलोंथाइजों लोगोसे जि जोंनि साख्रिनि समस्या माने आनइमप्लयमेन्टनि जि जोंनाव जेंना सोलिगासिनो दङ बे जेंनाखौबो पेरेलेलि सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनांगौमोन आंनि मथेबा खारन लामाल' बानायबाबो डेभेलपमेन्टआ जेबो जानो हाया लामानिल' डेभेलपमेन्टजों रायजोआ सोलिनो हाया डेभेलपमेन्टआ आसलथे इन्टारनेलि जानांगौ आंनि मथेबा सोलोंथाइ आरो हेल्थनि सेक्टर आरो प्लास माने आनइमप्लयमेन्ट माने प्रब्लेमखौ फोजोबनायनि मोनसे बिराद राहा लानांगौमोन होननानै आं फिल खालामबाय थायो आरोखि जायनोखि दा माने बिराद गिदिर जेंना दिनै बिटिसिआव एक नाम्बार जेंनायानो दिनैनि दिनाव आंनि मथेबा बे साख्रि बाख्रिनि माने आनइमप्लयमेन्ट आरोखि बा माने सेंग्राफोरनो माने सुबिदा संस्थान खालामना होनो हायिनिया प्रब्लेमानो मेन प्रब्लेम आरोखि बिदियाव बिथांमोना BPF दला 1%बो खामानि मावाखै आरोखि आंबो मिथिगौ रायजोआबो बयबो मिथिगौ 1%बो बिसोरनि बेयाव माने जेबो आगान गैया आरो ओरैजाय जोंनि मुसलपुर समस्तिनिखौ बुंनो थाङोबा अनसुमै कुंगुर बसुमतारियाबो बेनिनो मोनसे पार्ट बिथाङा नंगौ EM खिन्थु बिथाङाबो BPF दलनिनो पार्ट जेथिया बिसोरनि सुप्रिमफ्राबो बे लाइनजों बिटिसिखौ बिसोर नोजोरजों नायफेराखैनो तो गतिके बिथांनावबो बे बुस्थुआ गोलैफैखागोन स्वाभाबिक बिथाङाबो जेबो खालामनो हायाखै दे मुसलपुरल'थ' नङा मुसलपुरनि खाथि खाला बिथाङा EM होनना बुंबाथ' डिपार्टमेन्टनिनो EMमोन बिथाङा एग्रिकालसारनि EMमोन एग्रिकालसार सेक्टरावबो बेबायदि रोखोमनि बिथाङा जेबो मावनानै देखायनो हायाखै बिटिसिआव फार्मार्सफोरनिबो जेबो सुबिदा होनो हायाखै आबादारिनिबो जेबो सुबिदा होनो हायाखै बेखौ रायजोफ्रा मिथिगौ हमनानै ला जों सरासनस्रायै आं बुंनो थाङो बेबायदि दाख्लैसो जानाय बे जेरै प्राइम मिनिस्टारनि जि किसान योजना बिदि 6,000 कोटी जाय माबानो होनांगौमोन आरोखि फार्मार्सफोरनो होनांगौमोन आरोखि बे फैसाखौबो माने फार्मार्सफ्रा मोना गारा सोरबा साख्रि मावग्रा मानसिफ्रासो मोनो जोंनाव तथ्य दङ जों मिथिगौ जायफोर साख्रि मावो बिसिनि एकाउन्टआवसो बे फैसाया हाबदों आरो जायफोर मोननांगौ दं एकदम माने गोरिब श्रेणिनि मानसि माने जायफोर फार्मार्सफोर आरो बिसोर मोनाखै आरो ट्रेक्टरनि खेथ्रआवबो ट्रेक्टर सेक्टर जेब्ला माने साबसिडियाव ट्रेक्टर फैयो बेफोरखौबो आसलते माबाया मोननांगौ जायफोर माने एप्लाइ खालामदों बिसोर मोननांगौ खिन्थु बिदि नङा बिसिना जाहैबाय बे BPFनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ बा लिडारफोर जायफ्रा BPF होननानै लायो बा BPFखौ दैदेनो बिसोरबायदि मानसियासो बेफोरबायदि बुस्थुखौबो लानानै आरो बेखौ एसे मोजां दामाव रायजोफोरनो आरो ट्रेक्टरफोरखौ रायजोफोरनो फानफिनो बेफोरनिबो जोंनाव तथ्य दं गतिके प्रत्येकटा डिपार्टमेन्टआवनो माने दुर्निथि दं आरो नोंथाङा बेवहाय माने बेफोर जेंना जाय प्रब्लेम कन्डिसन बेखौ बोखारनो बा सुस्रांनो थाखाय नोंथाङा पलिटिकेलाव हाबनानै बेखौ माने साखाफारा जानांगौ मोनसे प्लानिं दं आंनाव बेथ' दङ बेखौथ' जोङो बेथ' जोंनि UPP दला जेब्ला सासनाव फैगोन बेथ' फार्स्ट टाइम जोंना बे दुर्निथि फ्रि माने क्राइम फ्रि बेथ' जोंनि फार्स्ट टाइम बेनोखा खिन्थु आंना बिनि सायाव आरो साननाय दङ आङो दहायनो बुंखाबाय जोंनि बिटिसिआव सबसे बांसिन माने मावनांसिनगौ खामानियानो जाबाय सेंग्रा सिख्लाफोरनो संस्थान खालामना होनो माने सेल्फ एमप्लयमेन्टबाबो बा जबबाबो आरोखि बिनि भेकेन्ट बानायनानै जेरावखि जाया एडजास्ट खालामजोबथारनांगोन सेंग्रा अके आं बिनि बेलायाव मोनसे बाथ्रा बे जबनि सायावहाय बे मुसलपुरनि इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्कनि सायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो बेबो बिदिनो बेबो हाफ डान वाक बेनि स्ट्राक्चारा कमप्लिट जाबाय लास्ट 10 इयार्स करि बेखौ स्ट्राक्चार कनस्ट्राक्सन सोलिदोंमोन दा अलरेडि कमप्लिट जाबाय जानाया खिन्थु बिनि इन्टारनेल जि खामानि दं इन्टारनेल मिन्स माने बेयाव जे इमप्लयमेन्टनि भेकेन्ट जानांगौमोन लकेल मानसिफोरखौ सार्भिस मोननांगौमोन
बेफोरबायदि जेबो गैया आरो बेयाव हमनानै ला बे 50 crore प्रजेक्ट आंनि मथिबा बेबायदि आंनाव माने माबा दङ आरोखि एसे खोमायाव हाबना दं बा नंगौबो जानो हागौ बा 40 to 50 crore गेजेराव बेनि प्रजेक्टआ बे प्रजेक्टखौ खालामनानै दा बेयाव जिखिनि सालायलांनो थाखाय जिखिनि मेसिन सिसिन नांगौ बा इनफ्लुय खालामनांगौ मानसि बेफोरनिबो जेबो बेयाव सुबिदा गैया आंथ' सानो साननै सानथामसो उनाव मालाबा इलेक्सन केम्पिंनि बा मालाबा नैबे कर'ना सर'ना बे CRPF आर्मि केम्पनि बादै जेबो जानाय नंला आচ্ছা बेयाव आर्मि आरो CRPF आं सानो आरो आंनिफ्राय बिदिथ' सानो हागौ आरोखि ओके स' मेन थिंस नोंथांनि देरहायोब्ला नोंथांनि बिथिङाव नोजोर होयोब्ला कि प्रब्लेमखौ नोंथाङा फार्स्ट नोजोर होनानै नायोब्ला सेंग्रा सिख्लानि थाखाय सार्भिस साख्रि बेखौ नोजोर होदों एकदम बेनो एक नाम्बार सेकेन्ड जों बेखौ बुंलांनांगोन बेनि बादैबो माने फार्मार्सफोरनि खेथियकफोरनि सायाव खामानि मावनांगोन जेरै जोङो नुबाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव जोंना मेनलि थारमाने 70% मानसियानो खेथि खालामो माने जोंना एग्रिकालसारानो मेन बेस थ' जोङो ड्राइ सिजनफ्रावबो आलु बा बानलु बा बायदिसिना कबि बेफोरबायदि बहुद रोखोमनि माने माबाया जायो खेथिया जायो खिन्थु बेखौ जोङो थिग रोखोमनि दाम मोना मानो होनबा जोङो बै जि समाव बुस्थुआ ओंखारो बे समाव एभेलेबल जायो आरो बेखौ थारमाने बेलेगाव लांनानै फानहैनो थाखाय फार्मार सासेया डाइरेक्ट लाङोबा गुवाहाटिसिम बे केरेजनि थाखाय प्रब्लेम जालायो थ' बेखायनो आं मोनसे बिराद गिदिर मोनसे प्लानिं दं आंनाव माने बाक्सा डिस्ट्रिक्टआव माने थाइ मुसलपुरखौल' बुङाखिसै आङो बेलेगाव जुदि आं सुबिदा मोनोबा थ' बेयावबो थारमाने बे कोल्ड स्टरेज बेखौ जोङो माने मोनब्रै मोनबासो खमैयाव 10,000 केपासिटिनि बेखौ बानायथारनांगौ बेखौ बानायबासो जोंनि बेनि फार्मार्सफ्रा थारमाने मोननांगौ रांखौ माने मोननांगौ खस्थ' जेसेबां थाङो बिनि मोननांगौ माने फैसाखौ बिसोर बेयाव स्टर खालामखांनायनि उनाव सिजनाव बहनना होनो हायोबा बेखौ गोबां रोखोमनि लाभ जानो हायो आरो बाहेरा स्टेटआव बे रोखोमनि सोलियो दा जोंनाव BTC आव बेबो जोंनि बाक्सायाव मोनसे बानायदों करमटला होननायाव बेबो फांसनलेस बेबो माने एक्टिभेट नङा स' बिनि बेलायावहाय स्कुलफोरनि सायावहाय गभर्नमेन्ट स्कुल जानाय आरो गभर्नमेन्ट स्कुलाथ' जोंनियाव मेक्सिमाम दा माने जागासिनो दङ जायाखै नङा बानायगासिनो दं आरो बहुद बानायबावनांगौ दं जोंनि आफादगिरिया मोनसे स्लग लगायगासिनो दंखायो गासिबो स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाया एबा बिटिआरनि सुक्तियावबो दं सम्भब दा गतिके बेखौ आं हारसिंल' बुंलायलायला बेथ' जाखागोन माने नोंथांनि पार्टिनि आफादगिरियानो अलरेडि जोंना इउपिपिएल दलाव बे माने जोंनि मेनिफेस्ट'आवबो दंखायो गतिके बेखौ सेन्ट्रेलि बेथ' एक्टिभेट जाखाजोबखागोन बेखौ आङो राकेश ब्रह्म हिसाबै हारसिङै माने मोसौखौ आं हारसिङै बुंलायलायदों बे अलरेडि नोंथांमोननि पार्टियाव प्लानिं दंखायो बे मेनिफेस्ट'आवबो हाबना दं अके थेंक इउ सो माच स' बिनि गेजेरावहाय नोंथांनि जाय डेभेलपमेन्टनि सायाव बाथ्रा बुंदों स' नोंथाङा जाय फार्स्ट टाइम जुदि देरहायोब्ला नोंथाङाथ' दा गोदान नङा होमबा पार्टियाव हाबनायाव आरो लोगोसे जुदि नोंथाङा देरहायोब्ला फार्स्ट सिगां नोंथाङा फार्मार्सनि सायावहाय लोगोसे फरायसाफोरनि सायावहाय साख्रि मोननायनि सायावहाय नङा होमबा आरो इडुकेसननि सायाव नोंथाङा खामानि मावो नङा होमबा स' आरो बिनि गेजेराव नोंथाङा कलियार स्टरेज माने जाय एग्रिकालचार फार्मार्सफोरनि थाखाय नङा होमबा स' बे बाथ्राखौ बुंनानै बा बे बाथ्राखौ फोरमायना होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो नोंथांनिफ्राय बे बाथ्राखौ खोनानानै निस्सय नोंथांनि एरियानि नोंथांनि हालामनि रायजो राजाफ्रा माबा मोनसे सानगोनदां स' जिखियानो हक नोंथाङा एसे एनै आरोबाव अनसुमै खुंगुर बर' सारनि सायावहाय माबाफोर डेभेलपमेन्टनि सायावहाय बुंबावनो गोसो दं नामा अनसुमै खुंगुर बर' साराबो हमनानै ला जोंनि मुसलपुर हिसाबै जोंनि मुसलपुर समस्तिनि हिसाबै इडुकेसननि खेथ्रआव एसे बुंनांगौ दङ माने जोंनि जेरै बाक्सा डिस्ट्रिक्टनि खदर मुसलपुर कलेज डिग्री कलेज बेबो दिनैसिमबो गभर्नमेन्टआ होनो हायासै गभर्नमेन्टनि खालामना होनो हायासै बे खाथियाव बिदिनो आरो निकासि कलेज दं बेखौबो बिथाङा खामानिखौ मावनो हानो हायासै आरो खाथि खालायाव फिसा फिसौ स्कुल दङ जायफोरखौ बिथाङा गोसो जायोबा हागौमोन खिन्थु बेखौबो मावासै बुंनो थाङोबा माने सासे फेलार माने इएम होननानैसो बुंनांसिगोन आरो माने अनसुमै नोंथांनि मथेबा अनसुमै खुंगुर बर'आ सासे फेलार इएम अके स' बिनि गेजेराव लामानि सायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो दलंफोरनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा लामाया जेनेबा मुसलपुर समस्तिखौ जों 100% होनना बुङोबा दिनैनि दिनाव 50% जादों आरो 17 बोसोराव 50% जादों आरो 50% जाबावनांगौ आरो लामाखौ मावाखै नङा एसे एनै मावदों दलंनि सायावहाय दलं आरो लामाखौ आं एखे आं सासे कन्ट्रेक्टर हिसाबै दिनै आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि लामाखौ आं मेजर पार्टखौ आंनो मावदों आं मिथिगौ लामाया सरासनस्रायै जायाखै नङा जादों खिन्थु लामाल' जानानै
आं आगोलाव बुंखादों लामाल' बा स्ट्राक्चारल' बानायनानै डेभेलपमेन्ट जाया बिदिनो उदाहरन हिसाबै दा टेक्सटाइल जोंनि भालुकङाव मोनसे टेक्सटाइल इन्डास्ट्रि जि कनस्ट्राक्सन जाखांबाय बा स्टार्ट खालामबाय स्ट्राक्चार रोखोमै थासिगोन बियो बेयाव आरो बिनि जिखिनि जि साननानै बेखौ बानायदोंमोन बेखौ फुलफिल खालामनो हानाय नङा BPM बेखायनो बेयाव आर्मि केम्प CRP केम्पसो जासिगोन नोंथांनि साननाय अके थेंक इउ स' मोनसे बाथ्रा कि नोंथांनि एरियायाव दायो माने पपुलेसन पुलिंनि सायावहाय आं बुंनो सानबाय कि भटार्सनि सायावहाय जे बिथांमोना जाय बेसेबांखिनि भटार्स पुलिं खालामो जेनेबा जोंना ओरैनोथ' मुसलपुर समस्ति हिसाबै 72,000 जोंना भटिं जागोन अके बेनोखि बेसेबां पार्सेन्ट जागोन एबारथ' एसे बारायगोन जोंना पार्सेन्टआ मानो होनबा एबार मानसिफोरा सोलायनायनि मोनसे बिराद एग्रेसिभ मुड दङ माने फुरानाखौ गारथारनोसै गोदानखौ लाथारनोसै बे मुडआव दङ गतिके एबार हयथ' 85% 90% हालागै मुसलपुराव भट जागोन थ' बिदि होनोबा जोङो 68,000 बा 65,000 सो भटिं जागोन नोंथाङा माने बुंनो सानदों कि 60नि एबव नोंथाङा भट मोनगोन आं बेखौ बुङाखै आं 55नि एबव भट मोनगोन 55,000 एबव भट मोनगोन मिस कन्फिडेन्स खाथा बे एकदम बेयाव केलकुलेटेड खा बेयाव आरो बेलेग दल गैलिया बेयाव BPF दलथ' गैखाया आं आगोलावबो बहुत बार बुंबाय BPF खौ जों नागारनानै मोनला इउपिपिएल दल हिसाबै आरो मोनसे दंबावो बे GSP होननाय बेखौथ' आरो दिनैनि दिनाव बेखौथ' आरो गारथारनानै दोनबाय रायजोफ्रा बेखौथ' दल होननानैनो गनाया गतिके इउपिपिएलआ बेनिफ्राय 100 नङा 1000% आरो इन्टार BTCनि बिथोराव मुसलपुर समस्तियावनो सेकेन्ड हाइस्ट भटखौ BTCआव जोङो मोनो मुसलपुर समस्तियाव BTADआव बुंनो थांबा आंनिफ्राय पुरा BTCनि रायजोसिम आं बेखौ मेसेज हरनो हायो आरो बेखौ अके थेंक इउ स' माच आरो बिनि गेजेरावहाय नोंथाङा जि बाथ्रा बुंदों 100% कन्फिडेन्स 100 नङा 1000% जेबो रायलायनांगौ गैया एयाव डाउट गैया ओके स' बे माने पइन्टलेस वार्ड माने बेयाव जेबो गैया ब्लेंक इउपिपिएलनि बादै बेलेगा जेबो गैया आच्छा माने नोंथाङा बुंनो सानदों बेवहाय खेबनै बा BPF आ देरहानाय बिनि 2005 मायथाइयावथ' हितेश बसुमतारिया देरहादोंमोन ना आरो बिनि गेजेरावहायसो अनसुमै खुंगुर बर' देरहाबाय स' दा बे खेबथाम देरहानाय BPF पार्टिया माने एबार खेबसेयाव जेनगोन बायदि नोंथां जेनगोन बायदि नङा बिसोर एबार खेबसेयाव BPF बेयाव मुसलपुर समस्तियाव BPF गैया माने BPF नि जानानै दा मोनसे खोथा नोंथांखौ बुंनो हायो रायजोआथ' मालाबाबो BPF जानो हाया रायजोआथ' रायजोआनो दैदेनग्रानि खोथाया फैयो सोरबा BPF सोरबा UPP नङा रायजोआथ' मालाबा UPP मालाबा रायजोआ जेरै सुबिदा मोनगोन रायजोआ बेनो नङा होनबा रायजोआ दिनै लुबैदों सोलायनांगौ रायजोआथ' BPF नङा ना रायजोआ BPF नङा रायजोआ UPP जानो हाया रायजोआ GSP जानो हाया रायजोनो नांगौ सोलायनाय रायजोनो नांगौ सुबिदा रायजोआ गाबोन जुदि माबाजों मोजां सुबिदा नुयोबा माबा मोनसे खालामनो लुबैदोंबा रायजोआ बेजों थांगोन दैदेनगिरिनि खोथाया सोरबा BPF सोरबा UPP जानो हायो दिनैनि दिनाव खिन्थु आं दैदेनगिरिनि बाथ्राखौ बुंगासिनो दं BPF दलाव दैदेनगिरियानो गैया स' नोंथाङा मोनसे फुरा अलराउन्डार आं बेखौ बुंसै BTADनि सिङावहाय जि डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुङोब्ला नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैदों अलराउन्ड गासिबो जेसेबांखिनि टटेल डेभेलपमेन्टनि सायाव BTADनि नोंथाङा जुदि कन्ट्रेक्टर हिसाबै बिजनेसमेन हिसाबैथ' अलराउन्ड नोंथाङा 4 डिस्ट्रिक्टनि गेजेराव बेरायनानै एसेबाबो मोनथिजोबबाय स' बिनि सिगां लास्ट नोंथाङा बे डेभेलपनि सायाव बाथ्राखौ खोन्थानो हायोब्ला एसे मोजां जागोन जोंनियाव डेभेलपनि खोथाया बुङा 17 बोसोराव BTCआव स्ट्राक्चारनि खामानिखौ मावाखै नङा आं रियेलखौ मावदों माने बेबो साफिसियेन्ट नङा खिन्थु आं आगोलावनो बार बुंबाय थादों जे लामा आरो बिल्डिंनि कनस्ट्राक्सन बानायनानै डेभेलपमेन्टखौ बे सिनायथि जाया इन्टारनेल डेभेलपमेन्टआ जोंनो बांसिन दरकार इन्टारनेल डेभेलपमेन्टनि मिनिङाव आं बेखौ खोनादों इडुकेसननि सेक्टर हेल्थ सेक्टराव आरो जबनि सेक्टराव बाय इडुकेसनजोंनो लोगोसे जब सेक्टर आंनि मथेबा आंनो बेखौ स्ट्रंसिन नांगौ आंनि फिलिंआ बिदि आङो जोंनि BTCल' नङा आं बेलेग स्टेटआवबो बहुत माने थांनानै फैफिनदों आरोखि आन्थिल' आं खामानि मावदों आं वेस्ट बेंगलाव 12-15 बोसोर खामानि मावदों आगोलाव थ' आं मिथिगौ जे माबा मोनसे स्ट्रं जानोबा जेरै जोंनि देहायाबो हमनानै ला इन्टारनेलि स्ट्रं जाबासो नोंनि बाहेरा नुनाय मोदोम बिगुर बा बायदिसिनाखौ स्ट्रं नोजोर होनाय ओंखायनो इन्टारनेलि स्ट्रं जागोन खिन्थु जोंनाव मा जादों मा ओरैनो पाउडार सिन'जों ओरैनो दाफबनानै मोखाङाव ओरैनो जानायनिल' मोनसे सिनाय जेरै बेखौ हमना लाबाय आं लामा कनस्ट्राक्सन बानायनाय बिदि नङा आसलथे सिंनिफ्राय स्ट्रं जागोन आच्छा नोंथाङा बुंनो सानदों कि जाय बिल्डिं बानायदों अनलि बिल्डिंल' बानायना दोनदों बाट इन्टारनेलि सिङाव जेबो खामानि जायाखै मिनिंलेस बिसोर थारमाने स्ट्राक्चारखौ बानायबाय मा मावगोन बेनि जेबो पलिसि गैया अके थेंक इउ स' माच दिनैनि दिनाव मुसलपुराव हमनानै ला BTC सेन्टार दङ BTC सेन्टाराव दासिमहालागै खैथा अफिस सोलिनानै दङ बेयाव
खैथा अफिसा बिटिसि सेन्टाराव फैनानै जब फैयो खैजन मानसिया जब साख्रि मोनदों इयाव जेबोथ' पलिसि गैया माने सोलिनायनि नामाव सोलियो ओरै गोसोफोराव बिटिसि सेन्टार दङ खिन्थु अफिसा सोलियो न'निफ्राय हमनानै ला अफिस सोलिनो थाखाय मा साख्रियाल गैया ओरैनो टेबल सियारा ओरैनो दङ माने जास्ट बानायनाल' दोनदों ओरैनो बानायनानै दोनदों खिन्थु बेखौनो बुंबाय आङो सायाव पाउडार सिनाव लगायनानै सानै साथाम थिकादारफ्रा एस्टिमेट बानायनानै दिल्लीनिफ्राय सेक्टर लाबोनानै फैसाखौ बहननायनि मोनसे बिराद मोजां बे बिसोरनि साननाय हनाया साक्सेस जादों खिन्थु बेखौ बिनि उननि जि मावनांगौ खामानि बेखौ खिन्थु साक्सेस खालामनो थाखाय जोंनाव बिटिसिआव बेफोरबायदि रोखोमनि लिडारानो गैया होनना दा ओमफ्राय नोंथांनि गुगोल पार्टिनिफ्राय थागोन बायदि आरोना जोंथ' इन्टारनेल वार्कखौ जों बांसिन मावग्रा जोंनि आफादगिरि UPPL दलनि प्रमद बर' बिथांनि साननाय हनाय आंनि साननाय हनाय मेक्सिमाम 100% जोंहा गोरोबलायखायो बिथांनि साननाय हनायजों आं 100% दंखायो आरो बेनो मेन जानांगौ बिदिसो जानांगौ अब्लासो बिटिसिआ फुलफिल जागोन बेखौ आं सानो So thank you so much नोंथाङा आंखौ माने टाइम होनायनि थाखाय आरो बिनि गेजेराव गोबां बाथ्रा मिथिबाय नोंथांनि थांखिया मा आरो गोदान हिसाबै नोंथाङा फ्रेश केन्डिडेट हिसाबै नोंथांनिफ्राय बारा जोङो एसेबां कुइसनबो मोननो हानाय नङा मानो होनब्ला नोंथाङा मावगोनसो नङा होनबा 5 बोसोरनि गेजेरावहाय आंनि साननायसो दा 5 बोसोरनि गेजेराव जुदि नोंथाङा बे बाथ्रा बुंनायखौ मावाब्ला मोनसे बेयाव कुइसन ओंखारलायसिगोन नङा होनबा स' बाट दायो नोंथाङा दा गोदानसो नालाय स' बिनि गेजेरावबाबो अब्लाबो जों गोबां बाथ्रा सावरायनाय जाबावबाय नोंथांनाव जि नलेज दङ बेखौ नोंथाङा शेयार खालामनानै होबाय पाब्लिकनो आरो थेंक इउ स' माच सार नोंथाङा जोंनो टाइम होनायनि थाखाय आरो जायफोर बिथांमोना PM सोदोब चेनेलनि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माखासे मोनथिनो गोनां बाथ्राखौ आरो मोनथिनानै बा मोनथियैखौ मोनथिनानै लानायनि थाखाय आरो बिनि गेजेराव नोंथाङा जोंहा 24 नं मुसलपुर कन्स्टिटिउएन्सिनि इउपिपिएल हानजानिफ्राय सोद्रोमा महरै केन्डिडेट महरै जोंहा मिस्टार राकेश ब्रह्मआ दिनै जोंजों मोगा मोगि खालामबाय आरो नोंथांमोन टाइम होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो सारखौबो आङो टाइम होनायनि थाखाय खुलुमनाय जासिबाय थेंक इउ